Logofor, welcome back to the channel. Teman-temanku bayang nih di malu vlog YouTube channel baru ini goदान video teman-temanku गासिखौ subscribe खालामनानै जालायबाय. Guys, title एबा thumbnail नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन. Guys, दिनै लं जाम्प बारनाय खारनायनि भिडिअ लानानै फैदो आरोना guys. थ' नोंथांमोनखौ जोबजासिम भिडिअखौ नायलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय guys. बे भिडिअखौ नायनो मोजां द' लाइक, शेयार, साबस्क्राइब, कमेन्ट खालामबानो जाबाय guys. Excellent Maria, wow, otro. Come on. Oh. Bisa. Otro. Dah bisa otro barbe otro. Ya, 20 barkan 20. Oh. Bisa barko. Sudah. Excellent. Sotro. Wah, sotro barbe so. Sari solo. Wow. Solo. Ringkini boleh naik bayi saja. Deh, ringkini boleh. Pondro lor ringkini boleh lah, pondro. Lagau. Bisa. Otro barbai, bisa nggak? Oh, sari sotro. Yeah. Oh, ebar sordi bolo. Bisi bardu nanya? Sini baik. Otro. Wow. Cepat. Za bitamuna yo zona dong. Wah, gauni kolal nang munu mak. Jos bile baik. Lau. Besi bardu. Bis nengah. Sari sutro lo bardu, sari sutro. Bah. Sari sutro. Lagau. Sotro. 17. Oh. Lagau. Pondro lotar. Lagau. Za bitanga. YouTube nanggo. Apa? Ebar. Lagau. Hagar yang menikahi. Akaya mai dijabit ya. 19 bardemen, empai urung zade. Oh. Solo lo barbai nih 19 barrean. Oh, komando. Wow. Zabicara berbes harga. Kontana ya, kamera konta bay. Otronis. Lagau. Birle de song. Oh. Bisa mengko. Sotro barbai song lai. Sotro besi zade. Sotro ni sikom. Sari solo barda. Sari solo plus. Excellent kak.
साराय सल्ल'नि सायाव बारबाय सं एक्सिलेन्ट ओइ बिलाइ होनाय 18 ओमफ्राय 17 बिलाइ होनाय 18 गाइस 18 बिथाङा सिनाप जायान्दो आरो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 लंजामनि हाबाफारि सोलिगासिनो आरो ओइ सोर बारबावगोन बारबाव गाबोन दं माखा नोंसा दिनै बेसे बारनाय गैयालै बाला 16 थाङो थाङोमोन सिगां प्रग्राम थाङोमोन 19 बारनाय संलाय 19 लिरनानै फरेस्टिंखौबो हैनो हायाखैना आदसा फैया एसे डाउन जानो खिन्थु लं माबायाव इन्टारभिउ एक्सेलेन्ट मारिया खाथांखा आरोना रायलायनो हागोन आरो अके खारनायाव बेसेबां बाय दंसोनाय खारनायाव बेसेबां बाय दं जेने आदसा पुसाब जाबाय दं जा सासेया नै मंगल सिं लगाव खारनाय लंजामाव 17 up 17 plus दिनै देनजार जस बाराय सं गाइस भिडिअखौ नायनो मोजां द' लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामना दाबाव गाइस गोदान भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गाइस थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गाइस बाय बाय थ' लोगोफोर जोंना लंजामा ओइयाव आरोना दाइनि जा बारग्रा ओमफ्राय मोजां जायाखै ओमफ्राय बानायफिनसै आरोना दिनै गाइस बाला होरिलायनानै होफिनसै गाइस बरियासे बारसिबाय थानोसै ओमफ्राय बाला होनोसै बेखायनोथ' इयाव बाला बारनो हायोमोन आरोना गाइस बांसिन मानसिफ्रा ओमफ्राय फिल्डआ बारा मोजां नङा जोंना बारग्राया इ मोनसेया आरो आथिं सायो नै बेयाव जाबाथाय बारसिनसै